गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 27 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबाव थानाय राशिफोरखौ फरायसंनो लाबाय। मेष राशि राङारि आयदाफोरा गोरलै थागोन आरो गावारि आयदाफोराव गोख्रै दाजा। सासे लोगोआ फोथाय खेबस' खालामनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 4। बृष राशि धोन मेलेमारि आयदाफोराव गोख्रै जागोन आरो रां थिसननायाव गियान दिन्थिगोन। सासे लोगोनि फालांगियाव हेफाजाब होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि राङारि थिसननायाव गोसो हमथानो हानाया मोजां जागोन। हरखाबै रांखान्थियारि मुलाम्फाया बबेनिफ्रायबा जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि राङारि हाबाफारिफोरा गोख्रैथि जागोन आरो जाफुंसार जानो हागोन। जाब्रबथाय जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि रां गारि मटर एबा हा बायनायाव सोलायनाय लाबोयोब्ला साबसिन जागोन। सासे लोगोनि थाखाय नोंथाङा गुबुन हादोर दावबायनायनि खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8। कन्या राशि रां फालांगियाव सान हर 4 गुन मुलाम्फा जागोन। साख्रियाव हरखाबै सोलायनाय जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। तुला राशि खस्थ' आरो खाफालनि गेजेरजों स्टक मार्केटआव धोन आरजिनाय जागोन। हरखाब कल सासे सोमोन्दोआरिनिफ्राय फैनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि बे सुबुङा बाहागोदारि महरै खालामनाय फालांगियाव रांनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय घरि मोननो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 8। धनु राशि थागिबिया रांजों सोमोन्दो थानाय फालांगियाव सानस्लाबै राङारि मुलाम्फा मोनगोन। सासे लोगोआ लोगो हमनो फैनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 10। मकर राशि धोन खाफालनि गोहोमनि थाखाय फालांगि आरो रां थिसननायाव मोजां खाबु होगोन। गोदान न' बानायनायनि राहा सोमजिनाय जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि दिनैनि साना रांनि फालांगियाव मोजां थिरांथा लानायनि सान। फालांगियाव खहा जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि बे सुबुङा फालांगियाव मोजां मुलाम्फा आरजिगोन। गारि गंसे बायगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।